अब्लानो आङो नोंखौ मोजां मोनो नोङो आंनि सिगाङाव जौ लोंनानै इन्जय हास्ति मास्ति खालामो अब्लानो आंनि बिखाया दुखुसो मोनो थेवब्लाबो नांगौ आंनो नोंखौनो नोंनि अनगा रावबो गैया आंहा बेबि गोसोआ आंनि नोंखौल' नांगौ हास्थायो आं नोंखौनो सना गोसोआ आंनि नोंखौल' नांगौ हास्थायो आं नोंखौनो सना जेब्ला आं नोंखौ वाट्सएपआव बाबु सना होननानै स्टेटास दोनो अब्लानो नोङो आंखौ रायहरबाय अब्ला आंनि मेगनाव मोदै गयो दिनैसिम जानो थानो उन्दुनो सुखुआ आङो गोसो थोआ नङा गोसो थोदोंमोन नोंखौ बेबि नाथाय दिनैसिम आङो नोंनि सिगाङाव बुंना लायाखैमोन नाथाय आङो दिनै बुंना लाजोबगोन नोङो मा खालामनो गोसो खालामना गोसोआ आंनि नोंखौल' नांगौ हास्थायो आं नोंखौनो सना गोसोआ आंनि नोंखौल' नांगौ हास्थायो आं नोंखौनो सना जेब्ला नों आंखौ सिया खालामो अब्लाना आंनि गोसो नोंखौ अनसिनो जेब्ला नों आंखौ हेडेक खालामो अब्लाना आंनि गोसो फाग्ला जायो मिथिखागौ आङो नोंबो आंखौ सानसे मोजां मोनगोन होननानै बिनिखायनो आंनो रावखौबो नाङा रावखौबो लाया आङो नेना थागोन नोंखौल' नोंनो आंनि जिउनि गोसोआ आंनि नोंखौल' नांगौ हास्थायो आं नोंखौनो सना गोसोआ आंनि नोंखौल'